notiyei hasting joto lukurokno khaka hamtai hambaya pharo phainai Tiripuri dofa hojigiter field teacher hai kaba 18 tomo hojigiter jangnani thangui tongo luajinai chini Tiripuri dofa hojigiter committee tai talpohor klan ni bisingtui जों असालनि पान्डा लुआजिना थाङै दङ जों ताकलाय सिनि हजगिरि तेरनो जों ताकिसा मडिफाइ खायगा जों सारिनि सानजा 7टावनो चेंनाय हरनि 12टा जरा जों सिनि हजगिरि पान्डानो जों नारखा सिनि जे हजगिरिनि नाहार मुंखा सिनि हुकुमनो मोथांदि हुकुमनो फुवादि अ फासिंति नायसेगिनो जों सिनि खानानै जे पान्डा सानजा 7टावनो पान्डा चेंनाय सिनि पान्डानो जाति कथार मोसं रुफायनाय सिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बरंगनां बिकास देबबर्मा सार ताइ सिनि एमएलए तंनाय एमएलए सिनि मानदै कन्स्टिट्युशननि आमाहाय गोबांमा सिनि लुका दंरक तंनाय ताइ सिनि लेबां मामिता हजागिरि मोसामुं जादुनि ताबुकनि सिख्लारकनि जे जादु सन्ना फोरों बर'बो फाय सिनि पान्डानो मोसां रोफायनाय सिनि गामि आमसाइनि लकेल चराइरकबो बर'बो पारफर्म खायनाय आउन बागै आं हास्नि जत लुकरकनो कयना मुसुङो सिनि हजागिरि पान्डा जतनो फाय मानजागनि बागै सिनि ताबुकनि चराइरक हजागिरि तामो मेन सिनि उद्देश्य आबरकनो गाहामखौ सिरनानि बागैनो जों पान्डानो चेंङै दङ ताबुकनि चराइरक सिनि लेबां मामिता साइमेया सिनि जे दांदु चंपेरें सारेन्डारक सिनिया आबरकनो जों गाहामके तेबो सिनरेनानि बागैनो जों पान्डानो लुआजि दङ जों बिसिब्रुमनो हजागिरि पान्डा खालाय दङ आबनो कायरबो जों तेबो सिनि पान्डा बोटांरक जोंना हाजाक दङ जों बिसिब्रुमनो जों खायनो ताकालायबो सिनि आमसाइनि माध्यमिक ताइ 12 आमजोगनो टपारनाय पासरनो जों बरनो सकादिया फारनाय आबा हायकेनो सिनि जे कम्पिटिटिव एग्जाम रगो अप्लायिंनाय बरनो जों पान्डावो बरमिया फारनाय ताकायसा आंगा सिनि आमसायो हुकुमनो बेले हामजानाय दङ सिनरो आगि जात्रा मोसानाय रक दङ बरक ताबो बेलायनि उमर गोबां माखा बरनो जों बरम रगया फारनाय आमा हायके गोंमा सिनि सिनियर पार्सन रंनो जारा हुकुमनो हामजानाय बरनो जों तै दुलैनो सानजानि प्रग्राम पान्डा खालायनाय जतनो बरमिया फारलाय मोजांरानान बागै आं जत हास्नि लुकरकनो खाबाय खुबाय कबो साल बोसोरनाय प्रग्रामखौ प्रग्राम सालनिनो रमुयंनाय 5 तारिख रबिबार सानजानि 7टावनाय हरनि 12टावनो मोथागिर जांनाय आबनि परे 6 तारिख हायनोहाय सिनि सानजा 7टानि सिमनो सानजानि हुकुमु पान्डा ताबुनि मर्डान डान्स आबहाय 6 तारिखखौ लुआजि जागनाय अबाहाय नंनि हजागिरि जे तेर खायमाने बिसि खाव ताकलायबो सिनि फिल्ड ब्रिटिशार अर्थात 18तम जों पान्डा लुआजिनानि थाङै दं थाइखौ बजागा खायजानाय अब थाइखौ अब गुरुचरण हाई स्कुल थंनखला रबिचरण ठाकुरपारा सामनि बाय तैदुल जागै अब पान्डा दं प्रग्राम पान्डा हंके त्रिपुरी दफा हजागिरि तेर कमिटि खाजाक दङ ताकायसा हंके तालपोहर क्लाब no subawinya pandano khajagi dong agene simi nama haike sisi deba program khajagi dong obo 18 বছর उनखा ताकलायबे 18 বছर जों pandano खायमानि याफै जों थानाय अच्छा अ 13 गोबांमा बानिया खायनाय रद फायमानायना जों बिसिब्रुमनो अप्रो पान्डाव बानिया खायनि बागै जों स्टलप ताङैरो अर सिनि बिसम सामं आवंबांगै वाहान मसदें सिनि चाखै हक खांजाक सकजाक आमाहाय जों बानिया खायनि रोंनि बागै स्टल तांरो जारा रोना मुसुंनाय बा एसएससी ग्रुप केबो सिनि पान्डाव दुकान रोना मुसुंनाय तंखे बरबर फैमान स्टलखौ बोसोराव खायजाका स्टल अर जों 50टा स्टल नार जाखा आगि रखे बुनि पारानि बा अन्य आकरंनि फादा फाइ फाया बाहाय बिसिब्रुमनो सिनरो आलका आमतानि बर दुकान रोग फैबे सिनि बरखनि बुनि बरखनि जतन अर पाल पालखे दुकान रोग फैबे
Oro ki sa borok simi da na phajana kubuni do phani sa abo khare. Tabuk sung agini bai tabuk no ingli no khlaiwa agini chin sa borok no tongnai tabuk ni sarai rong hamjak mani momo noodles aborok botongnai egg roll aborok botongnai aboni log logi chini awang bangai sakai godok traditional samung rok botongnai Stol na nasa kuno abo jogajong na oi kuno abo fiti gami ba. stall chini committee tong oro stall ni kaisa committee sungo tongo borok bai jogajog khlaikan kaino stall nai manai Abo khana dago ba photo teka phake abo haida stol ma da mani jam. stall khana phungni 10 ta ni bising sapai ka kai sing stall tai borok no sing current rok kaham ko provide kheli dino Agi ro ke busa dok tong nama hake do stol. Takla je kisa kabang khajang na agi ka taisa. agi te semno te kobang khaja sing semno 60 khlaika takla ingke wati rok khagya aw khaching na sigi sing stall 50 ta na khaba to jodi ke bote bo kobang ronani dukan ronani khaika kai sing stall te bari ri nai Tapse baka abo ke fulfill la ga makin. apatot sini stall je tongmani abo motamuti fulfill noni nawo ta terus dukan ronai rok khai tongbai borong ni je borok thiti khai tong dukan rok Kata se bari ni mano. ta bari man